मोनसे माने उनफिननाय नाथायबा दिनै नैबे कलेजा जानानै दिनै बरायनाय हाबाफारिजों बेखौहाय ना जोबोद मोजां जोंनि बड'लेण्डनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ दिनै भेरगावआव माने बिथांखौ हांख्रायहरनाय जादोंमोन बिथांखौ जिहेतु गोदानै भेरगाव कलेजखौ प्रफेसार खालामनाय बिनि जुनै दिनै बिथांनि अननायाव आरो बिथांनि जिथु राहा लानाय बे राहा लानायजों जोंहा भेरगावआव जोबोद मोजां जे डिमाकुसि कलेज आरो भेरगाव कलेज बे गंनैबो जोंहा गभर्नमेन्ट जाबाय प्रफेसारेसन जाबाय आरो बिथाङा दिनैहाय बेवहाय फैनायजों लोगोसे आरोबाव 50 लाख रां जोंनि भेरगाव कलेज बिनि थाखाय एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं लाइब्रेरि आरो जोंहा मा होनो गेट बानायनो थाखाय बिथाङा दिनै होबावबाय गतिके बिनि थाखाय आं बिथांखौ भेरगाव कलेजनिल' नङा रायजो राजानि जानानै आं बिथांखौ साबायखर बावदों गोसो गोरबोनिफ्राय दायो जोंनि बिबान फैबाय जे जों बेवहाय माबोरैहाय जोंनि फरायसाफोरनो मोजां मोनसे सोलोंथाइनि आबहावा दानानै होनानै मोजां सोलोंथाइ जों होनो हायो सरकारनिफ्राय दिनै जोंनि एलेकायाव गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो जोंहा गोबां कलेज दंसै खैराबारि कलेज भेरगाव कलेज टंला कलेज डिमाकुसि कलेज नाथाय दा जोंहा माबोरैहाय बेवहाय गुन गोनां सोलोंथाइ होनानै आरोबाव गोजौआव जोंनि गथ' गथाया सोब गासिबो बादायलायनायावनो उथ्रिसार जानो हायो बेनि मोनसे आबहावाखौ जोङो दानांगौ दा बेखिनिनि थाखाय जों नाजानांसिगोन जिहेतु डिपार्टमेन्टआव जों माखासे पस्ट खालामबावबाय बे पस्टनि थाखाय ना बे गासिबो एनरलमेन्टनि थाखाय जादों आं सानो जे देग्लायनि जिथु सोलोंथाइ बोसोर बे सोलोंथाइ बोसोराव जों बयबो नाजानानै बे जिथु क्राइटेरिया जोंहा जेसेबां फरायसा थानांगौ मिनिमाम बेखौ जों फुलफिल खालामगोन आरो बेखौ फुलफिल खालामनो हायोब्लानो जोङो बे पस्टखौ लोगो लोगो मोनजोबगोन